हाय लोगोफोर खुलुमबाय जों दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे जायगाया जाबाय मन्दिर शिव मन्दिर जोङो बेयाव थांबाय थादों आरोना बेटारि गारिजों स' जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो फैदो नायलांबाय था लोगोफोर जों दा थांबाय थादों जों दा नै मोनफैबाय लोगोफोर नायदों आरोना बेनो जोङो दा देखायगोन आरोना नायबाय थादों जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं बा नै जोंना मन्दिरा स' नायदो बेयावनो फैदो जोंनि लकेसना बेनो बेयो जागाखौ जागाखौ मानोमोनलै बेखौ जागाखौ मानोमोन मानोमोन मामोनथाय भुटिया फुख्रि भुटिया फुख्रि नायनो फैदो भुटिया फुख्रि जों बेटारि गारिजों फैदो आरोना नै बे शिव मन्दिर आरोना दैयाव फुख्रियाव हाबनानै नायनोसै एसे थुदो स' जों नै मोनफैबाय मोजां नांदों मन्दिर नालाय जा मोजांखा मन्दिरा मोजां नाङो फैनो सान्दुं गोसालै लोगोफोर जों मोजांखौनो लानो हायाखै भिडिअखौ आंथ' नुस्रायाखैनो नोंसोर नुदों नुवाखै मिन्थिया आंखौ ओमफ्राय आंनि लोगोफोरा नै रा बिसोर सानैया ओमफ्राय जोङो दा ओरैनो फुख्रिखौ गिदिंजोबना नायदों आरोना नै बे आरोना फुख्रिया स' नायबाय थादों जा मोजांखा मन्दिरा मन्दिरनि मुङा जाबाय भुटिया फुख्रि बुङो बेखौ ओमफ्राय बेयाव माने बर' मानसिफोर गैया आरोना माबा आदिबासि मानसिफोरनि गेजेराव दङ आरोना बेयो गामि फिसायाव मन्दिरा हे जा मोजांखाना लकेसना स' नै जों मेंबाय एसे ओरैनो जिरायना दङ जोङो नै आंना लोगोआ जा मोजांखाना ओरैनो जिरायना दङ आरोना जोङो मेंसोबाय गिदिं गिदिंनो मा खालामनो सान्दुं गोसाथार नालाय बेनिखायनो एसे मेंबाय जबाय थाबाय आरोना नै फट'फोर लागासिनो बिफं बिनानाव आब'मोना गासिबो नुवा नै बेनो नाया नै इमान गिदिर नाया जि गिदिर गिदिर दंथारो नुदोंना गिलाङालै बावगारबाय थायो आं नुगोनदां हाय होनदे हेलौ जों नायदो गासिबो जों इखिनिया फैदो होननानै शिव मन्दिर आरोना शिव मन्दिर से भगवान गेट बन्द दा जोङो न'आव थांगासिनो लोगोफोर जाबाय लोंबाय फैबाय आरोना
जेबो लांखायासै हटेलाव हाबबाय जाबाय गुमैनि हटेलावनो जाबाय जों Sanisiniफ्राय बुंनांगौआव खुगायाव थाफिना